बे बारनि आसाम आयेन आफादनि जि बिसायख'थि बेवहाय इउपिपिएल हान्जानिफ्राय जों बिराद गोख्रोङै बाहागो लानो थाखाय थांखि लादों। जोङो बिटिसि ओनसोलाव जि मोनसे समस्तिफोर दङ बे 15थायावबो जोङो बिजाथि फोसावबाय आरो जोङो मोनसे आसा थिदों एबार जों देरहासार जागोन। इउपिपिएल हान्जा हिसाबै जों थांनाय बिटिसि बिसायख'थियावबो हारसिङै गेलेखादों, जों रावजोंबो लोगो गैखायामोन आरो एबारबो बिधान सभा समस्तियाव जोङो हारसिङैनो गेलेदों आरो जों हारसिङैनो देरहागोन। जोंनि थांखिया जाबाय मा, बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन बयबो हारि माहारि जयैनो मोनसे जौगासारनाय लाबोनाया जोंनि थांखि। आरो मोनसे बाथ्राया रोखा जे 5 बोसोर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बड'लेण्ड ओनसोलाव जेरैबायदि सान्थि लाबोबाय, जेरैबायदि बयबो जाथि जन'गस्थिनि गेजेराव अनलायनाय लाबोबाय, जौगानायबो लाबोबाय, बे थासारिखौ बिपिएफ फैनायनि उनाव 5 मासनि गेजेरावनो जेरैबायदि मोनसे दावराव दावसि सृष्टि खालामफिनबाय, बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिबाय। गतिके थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया 28था मासि मोननानैबो हारसिं सरकार दानो हायाखै, गुबुनखौ लोगो लानानै बिसोर सरकारखौ दादों। गतिके बिसोर दुर्बल पार्टि आरो गोजोन खौसेथिखौ नायनानै एबार बिपिएफखौ गोसोखांफिनदों रायजो राजाफ्रा। गतिके एमएलए बिसायख'थिनि गेजेरजों इउपिपिएलखौ देरहासार खालामनानै बे ओनसोलावहाय गोजोन गायसननो थाखाय आरो जौगानाय खामानि मावनो थाखाय दिसपुराव एमएलए फाथायहरनो थाखाय थांखि लादों होननानै जों फोथायो आरो बेहायनो जोङो इउपिपिएल हान्जाया जोङो देरहासार जालांगोन।